हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बेनो जादों नोंथांमोन गोबांथारानो नायनो थाखाय नेनानै थानाय नाफाथि हाजवारी एबा फान्थावस्रि बिथांनि गिबि खेब फाव खालामनाय मडार्न जुगनि बर' सिख्ला मुंनि बैसागु मिउजिक भिडिअआ जेडि प्रडाक्शन चेनेलाव आबुङै हगारजाबाय। जायफोर नोंथांमोना नायाखै, जेडि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर गेमस्रि दैमारी आरो लिंसार बसुमतारी बिथांमोननि जयै फाव खालामनाय साउथ फिल्मनि एक्टर मुंनि बड' मिउजिक भिडिअआबो दिनै आबुङै हगारजाबाय। जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायथ'वाखैमोन, नोंथांमोना बयबो जेडि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।